खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी थारैनो बे समाव प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारनि सोर एमसिएलए आ बे समाव खारखोमानानै दं आरो बे सोंथिखौ जोंनिफ्राय खालामाखै एबा अजदखौ जोंनिफ्राय खालामनाय जायाखै बे अजदखौनो दैखांदों एबा बाथ्राखौ बुंदों बेरेखा दोलोनि गोख्रों मावथि थामहिनबा बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथि रिन्जय बर' बिथाङा इउपिपिएल दोलोनि एमसिएलए सासेया खारखोमानानै दं होननानै बाथ्रा बुंदों खौरांनि गेजेरजों रिन्जय बर' बिथाङा जेराव नोंथांमोना मिथिगौ थांनाय साननैसो सिगांसो सिथलि बियाबनि जा उफ्राब बिसायख'थि बे उफ्राब बिसायख'थियाव प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनिफ्राय एबा दोलोनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हादों बेनि उनावबो बाथ्रा दान्थे बिदान्थे खालामनो गाराखै रिन्जय बर' बिथाङा थारैनो बे समाव मोनसे गिदिर सोंथि जेराव रायजो राजाफोरा सोमोनांदों थारैनो सोर एमसिएलए आ खारखोमानानै दङ आरो गोबां एमसिएलए फोरा फैबाय थानाय 2025 मायथाइयाव खारखोमा जोबगोन होननानै अजद खालामदों एबा अजदनि गेजेरजों बाथ्रा बुंदों रिन्जय बर' बिथाङा जेराव इउपिपिएल दोलोआव एबा इउपिपिएल दोलोनि एमसिएलए एबा दैदेनगिरिफोरा सानैल' थाहैगोन आरो बे सानैयानो जाहैबाय आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर' लोगोसे बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननो सानैयाल' इउपिपिएल दोलोआव थागोन गासैबो आद्रा थानाय साफ्रोमबो एमसिएलए एमफोरा खारखोमा जोबनानै गुबुन दोलोआव जइन जाहैगोन होननानै बे समाव अजद खालामदों रिन्जय बर' बिथाङा आरो बेनि गेजेरावनो आथिखालनि जा सोलिबाय थानाय बिटिआर सरकारनि एबा इउपिपिएल सरकारनि सासे एमसिएलए आ बे समाव खारखोमानानै दं होननानै बाथ्रा बुंदों रिन्जय बर' बिथाङा थारैनो बे समाव सोर एमसिएलए आ आथिखालनि जा प्रमोद बर'नि दैदेननाय इउपिपिएल दोलोनिफ्राय एबा इउपिपिएल सरकारनिफ्राय सोर एमसिएलए बिथाङा खारखोमानानै दं जों फै दानिया रिन्जय बर' बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै माबायदि बाथ्रा बुंदों जों मिथिना लानि आरो जोङो खोनादों मैयानि सानसे सिगां इउपिपिएलनि सासे एमसिएलए खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव इउपिपिएलनि एमसिएलए थानाय नङा खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन इउपिपिएलनि गोबां एमसिएलए एमफ्रा खारनो थाखाय रेडि इउपिपिएलआ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन इउपिपिएलआव बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन रायजो राजायाथ' गैखाला इउपिपिएलजों आरो लोगोसे एमसिएलए एमफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि आरो बिथांमोन मोनथिगौ जे इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायैनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला कनफिडेन्स लस जाबाय बिथांमोना कनफिडेन्स लस जानायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै माने बिपिएफ दोलोआवनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि